रायजोफोरनि बे मा बुस्थु नै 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 नायलाय नै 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 रायजोफोर देन्जार माथो बिदिसो बिसिना र' दा फै दा फैगोन बे नोंखौ देन्जार गिदिरलै बिमाबो दा फैथ' देन्जार गोलाव माथो बिमाबो बिदिसो गिदिङो ने खुदुमलायदों ना मादोंथाय खुदुमलायो बिमाबो लोगोर खरा खाररा बुथारजायो बेखौ उलनांदोंसो मोनामलायखाबाय बिमाबो जारास उलनांदों फाग्लासो नायलाय खाथिबाबो गिया खुदुमलायखायोल' होद बिगुर बांद्राय खाथियाव थालां माराथ' गिदिरलै बिमाबो थोस लाइफआव फार्स्ट टाइमलै लोगोफोर आङो बिदि नुनाया ओरै फैरा बैजों खारलां फैसायाव आयौ लागायबायलै बिमाबो खान्दायाव अरा नायलै आंबो दिनैसो फार्स्ट टाइम रा आं खननै जाबाय आवगोलो गोरलैयाव बै दानमोन खाथियाव
होद ओरैसो खारगोन नामारा होद गासिबो मानसिखौ नुबाबो गिखायालै जाबाय दा आब' हारागासो खिथाहरदों फुदुंलायखायो रा नङा बेफोरबायदि खुगा खारनांगोनसो नामा आंलाय जालालै जाबो जाला लागायलांबाय खारलांबायरा थांबाय दा मानैबो नङा मासेया फाग्लाबो गियालै आंलाय गिबायसोमोन बिमाबो एथ' खाथियाव फैबाय मबाइलखौनो गारा खारखागौमोन आं गथायखो खारबाय गोजौजों बिमा एसेल' फिसा नङालै ने देनजार गिदिरखामोन हा आं लाइफआव फार्स्ट टाइम खारा दिनै आं खननै जाबाय नुनाया दोनथ'बाय लोगोफोर